जेब्ला नोङो जिबौ उदबायदि बेमार लानानै लासै जोंनि बे पेरेस सेन्टाराव फैगोन आयदै होननानै बुंनानै फैगोन ना जेन थेन जायगायाव सफैनानै गुग्रुबनानै हान्थु खरायनानैबो थाफैनो हागोन बेबायदि बेमारि मानसिफोरखौ जाय बेक्तिया इसोरखौ गिगोन जाय बेक्तिया इसोरनाव नोंथारगौयैनो गावनि गोरोन्थिखौ निमाहा बिगोन जाय बेक्तिया नोंथारगौयैनो इसोरनि खाथियाव फैनानै आर'ज खालामगोन बे बेक्तिया 40 दिन फास्टिं प्रग्राम मोनोब्लाबो 10 दिनावनो हामनानै थांगोन मानो बिनि फोथायनाया बोलो दं किन्तु बिनि सिगां फैखानानै 40 दिन मोननाय सासे बेक्तिया 20 दिन थांबाय बेमारा एख' खबर मोनाखै खबरानो लायाखै थांसिगोन आं दे नोङो 20 दिन थाबायबो होननानैबो रायलायबावाखै बे बेक्तिफोरनि सायाव जोंनि बाइबेलाव लिरनाखै मोनसे बाथ्रा होननानै बुंजागोन आरो बियो बाथ्रासो बाइबेलाव गैया जेब्ला डक्टरफोरनि बाथ्रा बुंनोसै आं अजाफोरनि बाथ्रा बुंनोसै आं जेब्ला नोंथाङा गिदिर बेमारि जाबाय बे गिदिर बेमारि जानाय समाव जेब्ला नोंथाङा सिकित्सा लानो थाखाय डक्टरनाव थांबाय डक्टरनाव थांनानै कमप्लिट नोंथांनि बेमारखौ खोन्थानानै होबाय डक्टरा नोंनो मेडिसिन खालामबाय मेडिसिनखौ जुनानै खोन्थाबाय नै बेखौ फुङाव बेखौ सानसुफुआव बेखौ ओंखाम जाखांनानै बेखौ उन्दुनाय समाव होननानै जेब्ला मेडिसिनखौ लारियै नोंथांनो देखायनानै होगोन मेडिसिनफोरखौ जानायनि प्रग्रामाव दोनगोन बे समाव नोंथाङा सोंनो हागौ सार बे मेडिसिनखौ जानानै आङो माबा मोनसे जाब्ला मोजां मोनगोन नामा आरो माबा मोनसे जादेरब्ला माबा मोनसे गोरोन्थि जानानै खैफोदावसो गोग्लैसिनगोन नामा होनब्ला डक्टरफोरा नोंखौ मा बुंगोन औ अमा बेदर जानो नङा सबाइ ओंख्रि जानो नङा गोखै जानो नङा डाइरेक्टलि डक्टरनि मोनसे मेडिसिनजों क्रसिं एक्सटेन्ड होनना बुङो बे क्रसिंआव एक्सटेन्ड जायोब्ला खैफोदाव गोग्लैसिननो हाबावगौ होननानै डक्टरा मेडिसिनखौ नोंनो खोन्थानानै हरगोन बेखौ जा बेखौ टाइमाव जा खिन्थु बिनि गेजेराव नों सोंदावनानै लाबा डाक्टारा बुंगोन अमा बेदर जानो नाङा सबाइ ओंख्रि जानो नाङा मैथा ओंख्रि जानो नाङा मानो होनब्ला दानगारगौ एक्सटेन्ड जागोन बेनिखायनो बेखौ जानो नाङा होननानै बुंगोन जुदि डक्टरनि बादा होनायाव डक्टरनि मुलिजोंनो नोङो सिखाजानो लुबैदोंब्ला बेखौनो जुदि नोङो मानियाब्ला सानफ्रोमबो सबायजों दाउजों रुनानै जाब्ला मैथाजों ना गोथांजों जाबाय थाब्ला नोंनि बेमारा हामगोनबा सोर बुंनो हागौ नों थैनायनि लामायावसो थांगोनथ' डक्टरा नोंनि थाखाय नों साजेसन लानायखौ मोजांखौनो होखाबाय मोजां साजेसन होखाबाय बेखौनो जुदि नों मानियाब्ला नों थैनायनि लामा जेबो उफाय गैया दिनैबो जोंनि शास्त्रआ दहाय बुंनाय बायदि प्रग्रामाव दहाय इसोरा बुंखानाय बायदि सोरबाया जोंनि बे फेयार सेन्टाराव बेमार लानानै आर'ज खालामनो फैदोंब्ला उदै बासिनो फैदोंब्ला लास्ट मिनिटनि प्रग्राम लानानै उदै बासिनो फैदोंब्ला जोंनिया बेयाव मोननै लाइन थांगोन आरो मोनसेया जाबाय नोंनि पार्सनेलि इसोरनियाव आर'ज खालामनो फैदोंब्ला जुदि नोङो बेमारनिफ्राय सिखाजानो लुबैदोंब्ला नोंहा गोरोन्थि दंब्ला नों इसोरनि सिगाङाव गावखौ गाव सिखार खालामथारनांगोन सेक्रिफाइस खालामनांगोन इसोर आं दिनैनिफ्राय नोंनि सिगाङाव जेबो पाप मावलिया आङो हाजारसे पाप मावबाय बे पापनि साजाखौ दिनै नों आंखौ गोथाङावनो होबाय आंखौ निमाहा होदो आरो आं माब्लाबा मावलिया नों कमप्लिट इसोरखौ फोथायनायजों आर'ज खालामब्ला नोंनि आर'जजोंनो नोङो बे फेयार सेन्टारनिफ्रायनो बै फान्थिमै बादि खारलांनो हागोन गोख्रै खारलांनो हागोन अब्ला इसोरा नोंखौ अनबाय होननानै हमना लादो आरो जों ग्लुंनायजों फेग्लुंनायजों देहा फानना जानायजों बेबिसारिजों मानसि सिथारनायजों सिखावजों गासै कमप्लिट खामानियाव गोदोनानै थानाय हाजार मानसिफोरखौ जोङो नुयो अब्ला इसोरनि बोराबनाया जोंनियावबो फैगोन ना फैया बेखौ जों सिन्था खालामनि आंनि जाथि खुरमाफोरनावबो फैसिगौ नामा आंनावबो फैगोन नामा आंनि न'खरावबो फैगोन नामा जोङो बेखौ सिरि मोनदोंनि अनजाग्राफोर फास्टिंनि गेजेरजों इसोरनाव आर'ज खालामनानै जोङो जोंनि जाथि खुरमा परियालफोरनि थाखाय हारिनि थाखाय देशनि थाखाय जों आर'ज खालामदोंनि बेखौनो बुंदों नैबे बाइबेला दिनै आर'ज खालामनाय आरो बिनाय मेगननि मोदै दिहुननानै इसोरनियाव नोङो नांनानै थायाब्ला मोनबो मावनो हाया सा साज्रां बिलाइ जोङो